Rahul. Ini kita lah. Salah isi salah. Hello लोगोफोर गोजोन फुंबिलि दिनै सरस्वती फुजा आरोना सरस्वती फुजानि बिमा सरस्वतीनि आशीर्बादखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय आरोना ओमफ्राय नै ओरै सालबाय दं नायनो हागोन ओरै बेरायनो फैदों आरोना माबायाव फकिराग्राम एस स्कुलाव दा कलेजावबो थांगोन नोंथांमोननि कलेजाव नायलांबाय था आरोना नुलांबाय थागोन दा नोंथांखौ नेगासिनो नोंथां फैबाथाय पुरा कलेजाव थांगोन जों दा नायलांबाय थादो आरोना भिडिअखौ मोजां मोनबा लाइक खालाम शेयार खालाम साबस्क्राइब खालाम आरो फै नायनो हागोन नै गारि दोनदों आरोना बिराद भिर दिनै एल स्कुला नायनो हागोन स्कुल दे दा माहाय थांगोन जों दसे उनाव माहाय बेरायगोन एसे खोन्थाहरलाय बे हाबग्रोसै आरोना ओमफ्राय बिनि उनाव नायसै बहाय थांनाय जायो दा नोंथांखौ नेदों आरोना लोगोफोर नोंथाङा दाबो फैया नेगासिनो जों ओमफ्राय गेदेरा कलेजावसो दंहैयो खामानि मावदों नामा एसे दा देखायगोन गेदेरखौ लोगो मोनबा थांखागोन नालाय नायलांबाय थादो आरोना बिदिनोसै मा होनो दा हाबबाय आरोना जों लोगोफोर स्कुल सिङाव नैबेनो आरोना गेटआ ओमफ्राय ओरै सेथिं नायनो हागोन गेटखौ ओमफ्राय नैबेनो आरोना एन्ट्रिया लोगोफोर आं दा सिङाव सफैबाय आरोना नायनो हागोन बिराद मानसि दं आरोना जरा जरा ओरै ओमफ्राय बैयावहाय माबा जानो नागिरदोंमोन आरोना लोगोफोर स्टेज प्रग्राम जानो नागिरदोंमोन आरोना फांसनफोर ओमफ्राय अखा हानायनि जाहोनाव जायासै ओमफ्राय नैबाव लानो नागिरदोंमोन बावबो जायासै बै सिङावसो लाबाय ओमफ्राय दा मानसिफोरखौ नायनो हागोन आरोना गोगोमनो बेनो आरोना लोगोफोर फकिराग्राम हायार सेकेन्डारि स्कुला बरुवा स्कुल होननानैबो बुङो एसेथ' नायबाय जानो हागौ बिमा सरस्वतीखौबो एसे देखायबाय ना दा थांसै जों बारा बेरायला आरो कलेजावबो थांनांगौ नोंथांमोननियाव मा होनो लोगोफोरजों दा स्कुलनिफ्राय ओंखारबोबाय ओमफ्राय नै ओरै नोंथाङाबो सोंफैनानै दं हा थेबानो थेबाजों मा रायज्लायहरनो कलेजावनो दंखायो बे ओमफ्राय दा जों नोंसिनि कलेजाव थांसै ना मा होनो दा लोगोफोरजों नोंथांमोननि कलेजाव थांसै आरोना नायलांबाय थादो आला नोंखौ जा गोबाव नेदों खिन्थु जों एने सानै बिथांना गेदा Welcome to Program College. Teraz działa. Jeszcze. मा होनो लोगोफोर फकिराग्राम कलेजावथ' सफैबाय ओमफ्राय बिराद थान्दा जेबो गैया आरो ओमफ्राय नैबे माखासे सिनायनायफोर दं नोंथाङा नै फकिरा कलेजाव देखुन ঠান্ডা ঠান্ডা स्कुलতে ভাল আছিল হাই स्कुलाव हायार सेकेन्डारि स्कुलाव बेनो आरोना फकिराग्राम कलेजा मेन गेटआ बैलाय थाबोबाय ओमफ्राय बिराद थान्दा गेदेरा बहाय दंथाय गेदेरखौ नागिरनांगोन आरोना लोगोफोर फुङावनो फैदों आरो गेदेरा बैयाव एसे नायसै लोगो हमबाथाय मोनगोन ओमफ्राय बैयाव हम सावदों आरो लोगोफोर बैयाव बाव हम सावदों ओमफ्राय आं मिथियालै बांद्राय फकिरा कलेजनि सोमोन्दै ओमफ्राय अडिट'रियाम रुमा नैबे एबा जागासिनो आरोना लोगोफोर ओइ गेदेरा गेदेर फंफैदोंनो हा बारा जानाङा आयु बारा जानाङा उदै बुंगोन राहुल बारा जाबाय नामा लोगोफोर जों दा खिरि जानो जिरायबाय आरो बाव नै सालथे दं नोंथां दं ओमफ्राय नै गासिनो आरोना नै बिथिं नायदो आसार रानग्राया लानानैसो जाखाबावनांगौ नामा रांग्रा गैबावा
फाइनालि लोगोफोर नै जोंना गेदेरानो लाबोना फैबाय आरो ना खिस्रिखौ मोनजानाय नंखायामोनबा फाग्ला दिगन्थ'आ बोरो जि एसा एफा फन बुबाय आं माथो फनखौबो हमा नोङो ओहो नों लागायनांसिगोनलै खिस्रिखौ जाखांनायनि उनाव आखाइ सुनो दैखौनो मोनासै आरो ओरै बबेथिंबा नागिरगासिनो जों नोंथांमोना आवगायाव थांगासिनो हाय गोमग्राया नै दा जों सिङाव हाबदों आरो ना लोगोफोर मुरथियानिबो दंनो गिदिरा बबे साइडआव दं जाखो मा गेलेग्रा होनदों बे गेदेर माबा गेलेग्रासो बेडमिन्टन ओमफ्राय नै ओरै दं आरो ना मुरथिया बेरायबाय बेरायनानै उनाव खिस्रि जाबाय खिस्रि जानायनि उनाव ओरै मुरथिखौ नुबाय ओरै हुमबो सावदों ओमफ्राय ओरै आरो ना कलेजआ ओमफ्राय जों दा थांसै दा गय थांनाय जायो ना एसे आरो ना जों ओरै एसे बेरायहैनोबो खोथा नै ओरै बाइकआव फैबाय नोंथाङा बिजि एनि टाइम बिजिल' थायो थांनांसिगोन एसे नायसै गय बेरायहैनाय जायो दा खिस्रिखौथ' एसे मोजाङैनो जानानै लाबाय ओमफ्राय दा थांसै लोगोफोर बारा थाजाला अखायाबो नै खोमसि जाबाय नायनो हागोन बिराद खोमसि जाबाय अखाया दा थांसै जों लोगोफोर दा अहाय सहैयो नायलांबाय थादो ओमफ्राय लोगोफोर नैबे जों फग्राग्राम इउनिटनि अफिसार ना नैबे जों बावनो फैथ'दों मानो होनोबा गेदेरा साइकेलसो लाबोदों ना दा साइकेलखौ दोनथ'बाय ओमफ्राय दोनथ'बाय बेरायनो थांगोन नामा नायसै बेरायनो थांनाय जायोना जाया मानो होनोबा अखायाबो बिराद दोमैबायना दा फाग्ला बायदि हाबाथ' जानाय नङा ओरै नोंथां दं खिथुआव बेनो आरोना फग्राग्राम इउनिटनि अफिसा एबसु अफिसा औ नै गेदेरा थाबायबोगौ गेदेर हाय होनब्रा हेल' हाय होनब्रा एसे हेल' हाय साइकेल लाना फैबाय दा अबेथिंबा बेरायनो जायो बेरायलायबायसै मासेबो गाखोदो मासे अबाय थांखो दे ओरै गिदिंदोंथ' दे होमबा औ माबा लायदों दा थांसै लोगोफोर नायलांबाय थादो नुलांबाय थागोन आरो मा होनोलै लोगोफोर नै अखासो थाइब्रैबाय जों थांनो नागिरबायमोन नाथाय एबसु अफिसनिफ्राय ओंखारबोबाय आरोना ओमफ्राय नै बाव अखासो हानानै होबाय जों बैसोर सानै बिमा सरसथि नामा बोर बिबाय थानाया बिसोर जाबाय नामा गेदेर दिनैनि दिनाव लागाव अखायासो खोनानाय बादिबा साननैसो हागोन बादि होनदों साननैसो Oh my baby, got me staring at you. So I'm crazy. Won't you bend that back for me? We won't stop. Got your feet both locked. You get to fly with. नै लोगोफोर मंगलबारनि बबेबा दखानाव हाबदों आरोना जों साहा लोंनो गोजांनायखाय अखा सिजोबजोब्बाय हा जाथ'लालै मा होनो लोगोफोर साहाखौ लोंखांबाय दा माहाय थांगोन मिथिया नायलांबाय था आरो इन्डिकेटार नै गारिखौ बाव दोनबाय आरोना जों लोगोफोर माने लोगोफोर जों दायो माबायाव सफैबाय आरोना क'क्राझार गौरां पार्कआव सफैबाय फैयै बावनो फैनो नागिरखादोंमोन नाथाय अखायासो डिस्टार्ब होदोंमोन आरो दा गौरां पार्कआव सफैबाय आरोना लोगोफोर बारा मानसि गैला दहाय फुङावसो गोबां मानसि दंमोन थेवबो दं आरोना बैथिं एसे देखायसै बेसेबां मानसि दं ओरै दं सालथे दं गेदेर दं ओमफ्राय नै ओरै आंनि खिथु ओरै नोंथां दं नायनो हागोन बिराद जराल' फैयोलै ओंखायनो फैनो बादोंमोन जों बेखायनो फैबाय आरोना फैया सानबाबो ओमफ्राय गेटआ नैबेबो आरोना एन्ट्रि गेटआ ओमफ्राय बेखौ एक्जिटआवसो इउज खालामो बांसिन ओरै नै बटिं सालायगासिनो लागाव ब्रिजआव सेल्फि लानायफ्रा आयु माथो स्लिप दानो हाला गुफुआव गाखोनो मोजां मोनथारदोंलै गांलाब गोलैबाथाय सेस गैया जरै गाखोनि लोगोफोर माथो गथ'फोरसो बाज्लिंगासिनो गैया जरायाव
गोजांनाया जाला खिन्थु बाइक थाबजों बोनाया नै ओरै गथ'फोर गेलेगासिनो नै ओइ नोंथां खनसे दुद्रुलाय नैबाव दुद्रुलाय दे गाखो जुथाजों फै जुथाजों अभी मजा आएगा ना भिड़ो गोजांनाया जाला Hey, fui. Babu kirkum lakse. Babu. Ha. Gijoy. Deh, isi deh. Salai. Deh, kenci mau, tu mau. Mana लोगोफोर गोबां मानसि दं ओमफ्राय ओरै नोंखा नै गोदोनि उन्दैनि माबे बासनो हैनो थांगोन र' गोदोनि फिलिंखौ जागिदों आरोना नै गोदोनि उन्दैनिया गाखोनानै मादि मोनदों ओमफ्राय गाखोनानै नोंथां hey लोगोफोर ओरै हैया जरे थ'थ' मोनसे बिनि गथ'फोरनिखौ बाबु आमा अल्प सोलिब थोड़ा सा दे दो थैबाय आयु गथ'आ उरायगोनलै बे आयु नै आसोला नारलाय दैयाव थांदों खेनसे ज्रावनो बाबू एक दे पूरा दे दो एक बार दे 100 की स्पीड में लगा दो नहीं बाबू हाँ खेनसे सौग्रावलायनाया बावबाय Nih gथ'फोरनि दैयाव थांगोन एसे सोमावलाय दैयाव थांगोन दैयाव एनसिन ग्राव थांखागोन नों दा जों ओरै थाबायलांगासिनो आरो लोगोफोर ओइ गोजौथिं बैथिं गोजौथिंहाय लोगोफोर थाबाय ओरै गोजौथिं फैबाय आरोना बे जायगायानो जाबाय बे मा होनोमोनलाय अयसना मोनसे चेनेल दं बांसिन भिडिअ बानायग्राया बेनो आरोना बेना लकेसना बावनो खालामो आरोना बे जायगाया ओरै नायनो हागोन खिथुथिं जायगाया बेनो आरो प्रेंक खालामग्रा जायगाया बेनो होथारो आरोना बे प्रेंक खालामनाया बे जायगाया बांसिन मानसि थायो नालाय बाव बेखायनो बिफाङाबो लारि गायथारदों ना गेदेर लारि गायथारदों बाव बिफांफोरखौ थांसै बिबारा नै बैयाव गोलावबो मोनसे दंमोन मेने पियार किया गेन्दा फुल गोजा जों गोमोजों औ सान्दुङा हाबनानै गोगोम नुबाय जायगाखौ गोजों दुद्रुलायनाय ओमफ्राय मेन र'डआ नै ओरै गोजौआव लोगोफोर फैनोबा फैनो हागोन जायगाया मोजां नाथाय खिन्थु सेंग्रा सिख्लाफोरनि थाखायल' मोजां माने मिंगेलफोरनि थाखायल' मोजां आरो जों सिंगेलफोरनि थाखाय नङा आरोना बे जायगाया जों सिंगेलनि थाखाय जायगाया बै आरोना हरिथिंना बैथिं मोनसे गौराङा आरोना बे Oh my baby, got me staring at you. So I'm crazy.
Won't you bend that back for me? We won't stop, got your feet both locked. You get to fly with me. I can take you down for a ride. I take you around my life. Jaywalking, crosswalking, lip locking, but you, I know it, you know it, we make it. मा होनो लोगोफोर जाबाय बेरायखांबाय बारा बेरायला ओमफ्राय दा थांसै थ' भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'सै आरोना लोगोफोर बेटारि गैया मबाइला मा होनो कारेन्ट खुन्थिया बुनानै दं जों गामियाव कारेन्टआनो गैया बेखायनो भिडिअआ एसे लेट जागोन आरोना आपल'ड होनायाव जायखिजाया दा नै बाइकआव सफैबाय जों ओमफ्राय दा भिडिअखौ मोजांबा लाइक खालामदो शेयार खालामदो साबसक्राइब खालामदो आरोना मा होनबावनो गोजाखौ रुबाजों सिथाबनांगौ साला गोजाखौ ना रुराजों साबसक्राइब खालामफिनदो दे थ' नोंथांमोन बिथांनि चेनेलखौ नायदोंबा मोजां मा सापर्ट खालायबा जोंनिनो गाहाम बा नोंसिनिबो गाहाम जोंबो सापर्ट खालायगोन दा बिदिनोसै आरोना नोंलाय सालदे मा होनो दे थ' लोगोफोर एसेनोसै आरोना चल गोजोन्थों टाइम नै